खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो माहारियारि मानास हाग्रामानि भुइयापारा रेन्जआव हाग्रानि मैसोनि गाग्लोबनायनि जाहोनाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा हाग्रानि मैसो गाग्लोबनायजों थैनो गोनां जादों रबिन बसुमतारी बिथाङा हाग्रा बिफाननिनो हम गार्डमोन रबिन बसुमतारीनि अनगायैबो हाग्रा बिफाननि पार्मानेन्ट स्टाफ कृष्ण बर' बिथाङाबो जोखोम जानो गोनां जादों जाथाय जानायनि सायाव हाग्रा बिफाननि गुबुन सासे हमगार्ड जाय बिथाङा जाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला 3 रिंगासो समाव बिथांमोन साथामा हाग्रायाव डिउटि होनो थाखाय ओंखारलांदोंमोन बेनि उनाव भुइयापारा रेन्जनि सिङाव थानाय केम्प फारसे फैफिनगासिनो दंमोन आरो फैफिनबाय थानाय समाव दैखौ नायै बिथांमोनहा फैगासिनो दंमोन बेयावनो हाग्रानिफ्राय हरखाब मैसोआ फैनानै रबिन बसुमतारीखौ होसोदोंमोन बेखौ नुनानै मैसोखौ गुलिबो गावनाय जादोंमोन अब्लाबो मैसोआ एंगाराखै रबिन बसुमतारीनि सायाव गाग्लोबदों आरोबाव बेयावबो मैसोनि सायाव गुलि गावनाय जादोंमोन नाथाय मैसोआ एंगाराखै रबिन बसुमतारी बिथांखौ गाग्लोबखांनायनि उनाव फिन कृष्ण बर'नि सायावबो गाग्लोबदों बेयावबो मैसोनि सायाव गुलि गावनाय जादों आरो गुलि गावग्राखौ मैसोआ नुनायनि उनाव गुलि गावग्रानि सायावबो गाग्लोबनो फैदोंमोन नाथाय मैसोनि सायाव गुलि गावनायाव मैसोआ खारलांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जायनाखि बे जाथाया हाग्रा गेजेराव जानो मोन्दों बेनिखायनो रावनिफ्रायबो जेबो मदद मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों उनाव हाग्रा बिफाननि गुबुन मावथिनो खौरां हरनानै रबिन बसुमतारी आरो जोखोम जानाय कृष्ण बर' बिथांमोनखौ देहा फाहामसालि फारसे लाबोनाय जादों होननानै फोरमायथिदों नाथाय मैसोजों गाग्लोबनायनि जाहोनाव रबिन बसुमतारी बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि हाग्रानि मैसोआ सिगांनिफ्रायनो बेबायदि सम सम होसोबोदोंमोन नाथाय गुबुन सानफोराव जिउ रैखा मोननो हाबोदोंमोन नाथाय दा बे मैसोनि आखायावनो सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय होननानै फोरमायथिदों बिटिआरआव सोरखारनि हेंथायै मोनफानि उनाव मोनफा खुद्रिनाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोर अंगनबादि मावथिफोर आरो दा बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि फरायसालियाव ओंखाम संग्राफोरा सोरखारनि हेंथा खुद्रिदों फरायसालियाव सानजौफुनि आदार संग्रा रोजा रोजा आइजोफोरा गावसोरनि दान बान्थाखौ बांहोनांगौनि थाखाय क'क्राझार थिथागुरियाव धरना होनाय हाबाफारि लादों आरो बिथांमोनहा गावसोरनि दान बान्थाखौ 1,500निफ्राय 9,600 रांसिम बांहोनांगौनि थाखाय दाबि दैखांदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि हेंथा खुद्रिनाय दिन्थिफुंनायजों लोगोसे आसाम सोरखारनि हेंथाबो बिथांमोनहा खुद्रिनायखौ फोरमायथिदों बिथांमोनहा बुंथिदों दि प्रमद बर'नि खाथियाव खनले थांनाय जादों नाथाय प्रमद बर'आ बेनि सायाव फंसेबो खोथा बुङाखै बिथाङा नुदोंना नुवाखै होननानैबो सोंथि खालामो लोगोसे बुंथिबावदि फरायसालिनि ओंखाम संग्रा बिमाफोरनि खामानिखौ मावनानै होगोन दुखु जारलानि समाव नायगोन आरो न' होगोन होननानै प्रमद बर'आ खोथा होदोंमोन नाथाय बिथांनि सोरखारा 5 बोसोर जानायनि लामायाव बिसायख'थिया फैफिननोसैसो नाथाय फरायसालिनि ओंखाम संग्राफोरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय जेबो राहा लायाखै होननानै खुद्रियो बिथांमोना आरो फैगौ बिसायख'थिखौसो नेनानै दं होननानैबो बुंथियो बिथांमोना बिसायख'थियाव जेरैबायदि सोंखारिगोन बिथांमोनहा खुगा बेखेवनो हायै बायदि जागोन होननानैबो खुद्रियो आइजोफोरा लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि फरायसालियाव ओंखाम संग्राफोरा सानफ्रोमबो गावनि न' बां गारनानै फरायसालियाव फुंनि 9 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम खामानि मावो गोरिब नखरनि फरायसाफोरा जाहाथे मोजां आदार जानाय लोंनाय जानानै सोलोंथाइखौ लानो हायो बेनि थाखाय खामानिखौ मावो नाथाय बे समाजनि खामानि मावनायखौ गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांमोनहा नुवाखै नामा होननानैबो सोंथि खालामो लोगोसे बुंथिबावदि बिसायख'थिनि समावल' गोदै खोथा बुंफैयो ओंखाम संग्राफोरनि जेंनाखौ सुस्रांगोन होननानै बुङो नाथाय प्रमद बर'आ एसेम्ब्लियाव खेबसेबो बेनि सायाव खोथा बुङाखै होननानै खुद्रियो आरो दुखिया बिमा माहारिखौ लानानैनो बिथाङा बिटिसिनि चिफ जादों नाथाय बिथाङा जोंनि खोथाखौ दिनै मानो खोनासङा होननानैबो सोंथि खालामो बेनिखायनो सोरखारनि सायाव खुद्रिनाय फैदों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय 2007 मायथाइनिफ्रायनो फरायसालिनि ओंखाम संग्राफोरा गासै 115 खेब सोमावसारबाय नाथाय जेंनाखौ सुस्रांनानै होआखै बेनि अनगायैबो दानसेयाव जि 1,500 रां होनाय जायो बेखौबो रेगुलार मोननो हाया होननानै खुद्रियो आइजोफोरा फिसायानो गावनि बिसिखौ बुथारनाय जाथाय रिता सोरगियारिखौ गावनि फिसायानो बुथारबाय बे गिख्रंथाव जाथाया बिश्वनाथ जिल्लानि सथियायाव जादों खरगेश्वर सोरगियारिया गोफार हाथियारजों गावनि बिसिखौ बुथारदों बिसिखौ बुथारनायनि दायाव दायनिगिरि खरगेश्वर सोरगियारिखौबो पुलिसा खाबाय फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया नखरनि दावराव दावसिखौ लानानै जानो मोन्दों फोरमायथिबावनाय बायदिब्ला फिसाय खरगेश्वर सोरगियारिया टिभि नायफुबाय थानाय समाव बिसिया फिसायखौ बायजोनिफ्राय लेंहरदोंमोन बेयावनो
हरखाबै रावबो मिथिस्लाबलायालासे खरगेसर सोरगियारिया गोफार हाथियारजों बिसिनि सायाव गाग्लोबदों, जायजों रिटिया सोरगियारिया थैनो गोनां जादों। जाथायनि सायाव पुलिसनो मिथिहोनायनि उनावनो पुलिसआ दा दायनिगिरि खरगेसर सोरगियारिखौ खाबाय। एट्रसिटी एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय आरो ट्राइबेलफोरखौ बेनि सायाव सांग्रांथि होनो थाखाय बाजेटआव जाहाथे रां होयो बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि राजु देउरि बिथाङा। दिल्लीयाव मोनसे नेशनेल मिटिं जादोंमोन जेराव एट्रसिटी एक्ट आयेनखौ पुलिसफोरा जाहाथे बाहायो बेनि थाखाय बुंथिनाय जादोंमोन। नाथाय जोंनि आसामाव ट्राइबेलफोरनि केस जायोबा एफआइआरआव पुलिसफोरा माब्लाबाबो एट्रसिटी एक्टनि आयेनखौ होफादेरा, जायनि थाखाय ट्राइबेलफोरा बिजिरनायखौ मोननो हाया। बेनिखायनो ट्राइबेल सुबुंफोरा माबोरै बिजिरनाय मोननो हायो बेनि सायाव जयै सावरायनाय हाबाफारि लानाय जादों होननानैबो फोरमायथियो राजु देउरि बिथाङा। आरो ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय एट्रसिटी एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आसाम सरकारजों लोगोसे गासैबो अट'नमास काउन्सिलनि सोद्रोमा जेरै बड'लेण्ड काउन्सिल, कार्बि आंलं काउन्सिल, डिमा हासाव, देउरि काउन्सिल बायदिनि मेम्बारफोरनिसिमबो खावलायहरो बिथांमोनहा। लोगोसे बुंथियो दि मामाया साइकेल होबाय, स्कुटि होबाय, अरुणोदय होबाय, नाथाय एट्रसिटी एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय रां होआखै, जायनि जाहोनाव एसटिफोरा जोनोम मोनथाय आरो संबिधाननि मोनथायनिफ्राय नासयजादों। जेरै कीर्ति कमल बरा, जाय फरायसा आफादनि दैदेनगिरि, बिथांनि सायाव नगावआव फेक एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन। उनाव बिथांनि केसखौ स्पेसियेल हाइ लेभेल कमिटिनि गेजेरजों लांनानै नायबिजिरनायनि गेजेरजों दान मोनथामनि गेजेरावनो बिथाङा बिजिरनायखौ मोननो हादों आरो जाय पुलिस अफिसारनि दैदेननायाव बिथांखौ गलि गावनाय जादोंमोन बे पुलिस अफिसारनि सायावबो आयेननि राहा लानाय जादों। आरो कीर्ति कमल बरानो आसाम सरकारा अनसुंथाइ होनायखौबो मिथिनो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों। नाथाय जोंनि ट्राइबेलफोरा जिनाहारि खालामजायोबा बा नंखायै गावथारजायोब्ला बिजिरनायखौ मोननो हाया। जेरै साब इन्सपेक्टर जन्मनि राभानि थैनाय केसखौ आसाम सरकारा दासिमबो फोजोबनो हायाखै। बेनि अनगायैबो बरसिं टिसु, जाय बिथांखौ हाग्रा बिफाना फेक एनकाउन्टार खालामदोंमोन, बिथाङाबो बिजिरनायखौ मोननो हायाखै। दिनैसिमबो चार्जसिट फाइल खालामाखै। आसाम सरकारा मिथिखा हसिखा जोंखौ नासयदों। बेबायदिनो गोबां, बेनिखायनो ट्राइबेलफोरा माबोरै बिजिरनाय मोननो हायो बेनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। लोगोसे बुंथिबावदों दि आसाम सरकारा ट्राइबेलफोरखौ माब्लाबाबो खौसे जानो होआ। बोखावनाय, थैनाय आरो गावजों गाव बुथारलायनाय बे मोन्थोरखौ बाहायो। बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे येसमेन जानानै थाया बेनि थाखायबो खावलायहरो राजु देउरि बिथाङा। भारतनि सा 900 सल्जारफोरा इजराइल आरो लेबानन हादरनि सिमायाव सौहैबाय। इउएन इन्टारिम फर्सनि जानानै सा 900 भारतनि सल्जारफोरा इजराइल आरो लेबानन हादरनि सिमायाव सौहैबाय, जायनाखि लेबानन हादरनिफ्रायबो हिजबुल्लाह उदखारि हानजाया हामास उदखारि हानजाखौ मदद होनानै इजराइल हादराव गाग्लोबदों। बेनिखायनो लेबानन आरो इजराइलनि गेजेराव जाहाथे दावहा जाबावा बेखौ नोजोर लाखिनो थाखाय आरो थासारिखौ सामलायनो थाखाय लेबानन आरो इजराइल हादरनि सिमायाव सौहैबाय भारतनि सल्जारफोरा। रिपर्टनि बायदिब्ला इउएन इन्टारिम फर्सआव 48 हादरनिफ्राय गासै 10,500 सल्जारफोर दं। बेनि मादाव भारतनिफ्राय 5,934 सल्जारफोर दं आरो दासिम बुहुमनि गुबुन गुबुन अपारेशनफोराव भारतनिफ्राय 159आ जिउ खोमानो गोनां जाबाय। बेनि अनगायैबो इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहायाव भारतनि सानै सुबुङा इजराइलाव बुथारजाबाय। बिथांमोनहा इजराइलनि सिकिउरिटि फर्सनि अफिसारमोन। हामास उदखारि हानजानि गाग्लोबनायाव बिथांमोनहा बुथारजाबाय। सानैनि मादाव सासेया लेफ्टेनेन्ट मसेस 22 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेया इन्सपेक्टर किम दक्राकार। बिथांमोनहा गुबैयै भारतनि थागिबिब्लाबो इजराइलनि नोगोरारि जाहैबायमोन। रायजोआव फिन गेदेर लुथिनाय जाथाय। सा 6, सा 7 दाखाथिनि मोनसे हानजाया हाथियार दिन्थिनानै लुथिदों। बे लुथिनाय जाथाया काछारनि काटिघरायाव जानो मोन्दों। हाथियार लानाय दाखाथिफोरा बारग' सेना जवान काजल सेननि न'आव लुथिदों। काजल सेननि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला सा 6, सा 7नि दाखाथिनि हानजाया हाथियार लानानै न'आव हाबफैदोंमोन। बेनि उनाव काजल सेनखौ आथिं आखाइ खाख्रबदों, नाथाय काजल सेननि बिसिखौ जेबो खालामनाय नङा, खालि न'आव थानाय गासैबो बेसेन गोसा मुवा बेसाद, सना रुफा आरो रां बेखौल' दिहुननानै हर होननानै बुंथिदोंमोन आरो गिबियाव दाखाथिफोरा गोदोनायाव गाननाय मालाखौ बोख्लाबदों। बेनि उनाव न'आव थानाय गासैबो सना रुफा, फिसाजोनि सना माला गासैखौबो सिखावा लांनायजों लोगोसे न'आव थानाय गासै 80,000 रांखौबो लानानै थांदों होननानै फोरमायथिदों। जाथाय जानायनि उनाव पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ जाथायथिलियाव फैनानै गासै जाथायखौ खोनासंदों आरो नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदों। गंसे मिनि बास आरो ट्राकनि गेजेराव गोख्रों सौग्रावलायनायनि जाहोनाव सा 12 सुबुंनि जिउ खहा।
थैनाय सा 12नि मादाव साबाया हौवाफोर, सा 6आ आइजोफोर आरो सासे उन्दै हिनजावसा। महाराष्ट्रनि छत्रपति सम्भाजीनगरनि समृद्धि एक्सप्रेसवेआव जादों बे जाथाया। हरनि 12:30 रिंगासो समाव बे जाब्रबथाया जानो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला बासाव गासै 30 सुबुंफोर दंमोन आरो बिथांमोनहा गासैबो सिबियारिफोरमोन। नासिकनिफ्राय बाबा तीर्थसिम थांनानै हरनि समाव नासिक फारसे फैफिनदोंमोन। बेयावनो बास सालायग्राया बासखौ सामलायनो हायैयाव उल्था दिगनिफ्राय फैनाय ट्राकखौ सौख्रांहैदों, जायजों बासाव थानाय सा 12 सिबियारिफोरा थैनो गोनां जादों आरो सा 23आ जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों। बास आरो ट्राकनि गेजेराव जानाय बे गेदेर जाब्रबथायखौ लानानै महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि एकनाथ शिन्दे बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय नखरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों। लोगोसे जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानैबो मिथिहोदों। दुर्गा फुजानि थाखाय गोजोनथाव खौरां। बे गोथार फुजानि समाव नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटि बायनो सानदोंबा नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय देरसिन अफार फोसावदों। जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोब्लानो नोंथाङा गंसे साइकेलबो मोनथारनो हागोन। आइ बिमा दुर्गा फुजाखौ बिथा खालामनानै स्पेशल अफार होदों काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा। स्पेशल अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। बेनि अनगायैबो 2,000, 2,500 आरो 4,000 रांनि भाउचार नोंथाङा मोननो हागोन, जायनि गेजेरजों नोंथाङा गंसे साइकेल मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो L&T फाइनान्सनि गेजेरजों फाइनान्सआव बाइक नङाबा स्कुटि लायोब्ला 5,000 रांनि स्मार्ट घड़ीबो नोंथाङा मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो खम रां होग्रोनानैनो अदेबानि 15,000 रां डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटिखौ मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा जुदि नोंथांनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो गोसो दंब्ला बे खाबुखौबो नोंथाङा MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय मोननो हागोन। फुजानि बे गेदेर खाबुखौ मोननो थाखाय नोंथाङा गोख्रैनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदो। आबुङै मिथिनो हास्थायोब्ला 9101037416 नङाबा 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।